थ' लोगोफोर बे चेनेलाव आङो भिडिअ बानायया एसे गोबावानो जाबायमोन मास मोननै मोनथामानो जालायलांबाय माने आङो माखासे न'नि खामानि बेस्थ'फोरनि थाखाय भिडिअखौ कन्टिनिउ होनो हाया दा नोंथांमोना गाज्रि दामोन आङो माखासे आपडेट लाबोनांगौबाबो लाबोनो हाया नोंथांमोननि थाखाय दा नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ मानि सायाव जागोन दा जोङो नोंथांमोना गोबाङा नुयो माखासे इउटुबारफोरखौ गेमनि भिडिअ प्रमट खालामनाय गेमनि भिडिअ होनाय दा बेहाय गेम गेलेनानै नोंथांमोना फैसा मोनमारा मोनमारा आं दसे उनाव खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय आं दिनै नोंथांमोननो सैथो बाथ्राखौ खिन्थानो नागिरदों बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट जागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायाब्ला बुजिनाय नङा दानला दुनला खालामनानै खायफाया स्किप खालामनानै नायो ओमफ्राय गेजेर ससेयाव कमेन्ट हरो दा बेफोरबायदियानो बुजिया आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय अब्लासो बुजिनो मोनगोन दा लोगोफोर साननैसो सिगाङाव सासे एसामिस कामान्डु आरोना एसामिस सिख्ला कामान्डु दा बियो सासपेन्ड जाबाय माने कामान्डु साख्रिनिफ्राय बेखौ सासपेन्ड खालामबाय आरो बे रामि गेमखौ प्रमट खालामनायनि थाखाय दा नोंथांमोना रामि माने जिखुनु जाया गेमफोरखौनो होयो गोबां इउटुबारफ्राबो माने थगायो आरोना नोंथांमोनखौ जास्ट थगायनोबो गोनां जायो मालाबा समाव नोंथांमोना माने आंनिखौबो बारा बिसास खालामनाङा गुबुननिखौबो बारा बिसास खालामनाङा माने गेमनि भिडिअखौल' आरोना बिसास खालामनाङा नोंथांमोना जोङो माने बेखौ फैसा मोनो जोंहा भिडिअ बानायनायनि थाखाय जोंहा फैसा मोनखायो बे स्पन्सारसो फैयो नालाय दा नोंथांमोना बेफोरखौ गेलेनो नाङा बे जाहैबाय जुवा खेला होनना बुङो नोंथांमोना गोबाङै मिथिखायो जुवा माने बे गासिबो गेमानो जुवायावनो थांजोबखायो दा नोंथांमोना गेलेनो नाङा बेफोरखौ दा जायफोर दा होगासिनो दङ बेफोरनि फारसे प्रमट खालामगासिनो दं माखासे इउटुबारफ्रा बिथांमोनाबो एसे दा नोंथांमोनाबो गोबां इउटुबारफोरनि भिडिअ नायो माखासे इउटुबारफ्रा गेमनि भिडिअ प्रमट खालामबाय थायो स्पन्सार खालामबाय थायो दा बिसोरो माने गेमखौ गेलेया ओरैनो माने भिडिअ बानायनायनि कम्पानिनिफ्राय फैसा हरखायो आरोना कम्पानिया आंनो उमुखिनि थुमुखिनि फैसा होगोन नोङो नैबे स्पन्सार गेमनि भिडिअखौ बानाय अब्लानो आं नोंनो फैसा हरगोन होननानै बानायो आरोना खायफा इउटुबारफ्रा जोंबो बानायो दा नोंथांमोना जोंनिखौबो बारा बिसास दा खालाम बेलेगनिखौबो दा खालाम दा जोङो माने भिडिअ बानायनायनि थाखाय गेम गेलेनो थाखाय स्पन्सार बानायो आरोना दा जोङो फैसा मोनखायो भिडिअ बानायनायनि जोङो मास मोनसेयाव मालाबा इउटुबनि डलारा गोबां माने बिदिनो 10,000 भिउस 20,000 30,000 बिदिनो 1 लाख 2 लाख 3 लाख भिउस मोनब्लाबो जोङो आर्निंखौ बारा मोना बारा डलार खामायनो हाया आरोना दा बिनिखायनो जोङो मालाबा मास मोननै मास मोनथाम गाहामजोंसो जोङो $100 खालामनो हायो दा बिनिखायनो गोबां इउटुबारफ्रा माने स्पन्सार भिडिअ होनो गोनां जायो स्पन्सारजोंसो सोरबा बिदिनो मासाव 30,000 40,000 सेलारि माने इनकाम खालामनो हायो आरोना सोरबा बिदिनो मास मोनथाम मास मोनब्रै गाहामजोंसो $100 खालामनो हायो जेरै आंनाबो दायो बर्थमान भिउस जायाखै नालाय दा आङो मास मोननै मोनथामजोंसो आङो $100 खालामनो हादों आरोना दा बेनिखायनो गेजेर गेजेर जोङो स्पन्सार होनो गोनां जायो नोंथांमोना जाहाथे गोसो होनानै दा गेले जायफोर गेलेनो लुगैयो नोंथांमोना गेलेनो हागोन जेबो अबजेक्सन गैया जोंनिथिंनिफ्राय दा जोंहा माने भिडिअ बानायनायनि माने फैसा मोनखायो आरोना दा सोरबा इउटुबारफोरनावबो नटिस फैगोन जानो हागौ उनफोराव एसे साबधान आरोना जायफ्रा माने रामिनि बिदिनो प्रमट भिडिअ बानायो रामिनि स्पन्सार बानायो जायफोर रामिनल' नङा गोबां गेमफोर जायफोर इलिगेल बेखौ नोंथांमोना गावनि चेनेलाव माने प्रमट खालामो गावनि चेनेलाव स्पन्सार होयो फैसानि थाखाय दा नोंथांमोननि चेनेलाव सोरनावबा स्ट्राइकबो फैगोन जानो हागौ आंनावबो फैखांबाय सिगां स्ट्राइक आरो जायबा आंनि भिडिअ नायो आंनि साबसक्राइबार फलोवार्स नोंथांमोनाबो माने गोसो होनानै दा गेले नैफोर आं मालाबा आङो फैसानि थाखाय फैसा गैयिनि थाखायसो आं होनो गोनां जायो बेफोर भिडिअखौ माने जोंबो बारा गेलेखायानो जोङो 100आव 99% इउटुबारफ्रानो गेलेया आरोना बेफोरखौ जास्ट माने स्पन्सारल'सो खालामो भिडिअ बानायनायनि फैसा मोनखायो नालाय दा कम्पानिया जोंनो फैसा होयो नालाय कम्पानिखौथ' जों गाज्रि बुंनो हाया दा बेफोरबायदि आरोना माखासे बेहायबो अनेक गाज्रि बाथ्राफोर हाबनानै दङ गाज्रि माबाफोर हाबनानै दं दा बेफोरखौ गाज्रिखौलाय बहा बुंबाय थानो मोजांखौसो आपडेट होनानै होगोन नालाय दा नङाबाथ' कम्पानिया फैसा होनाय नङा दा बेनिखायनो जोङो मोजां बुंथिनो गोनां जायो आरोना पाब्लिकफोरनि सिगाङाव दा नोंथांमोना एसे सानै हयै गेलेब्लानो जाबाय गेलेथारोब्लाबो सोरबा गेलेनो इन्टारेस्टेड दंथारोब्लाबो दा बांसिन आंनि बायदिब्ला गेलेयैयानो मोजां ओरैनो माने जोंथ' भिडिअ बानायनानै फैसा मोनखायो दा आंल' नङा आं दिनै नोंथांमोननो रियेल खोथाखौ खिथाबाय आरोना गोबां इउटुबारफ्रानो माने बेफोरबायदि स्पन्सार होयो बे स्पन्सारनि थाखाय एक्सट्रा फैसा मोनो नालाय दा जोङो मास मोननै मोनथाम भिडिअ बानायब्लाबो इउटुबनिफ्राय सोरबा बायदिया $100 खालामनो हाया सोरबा बायदिया मास मोनसेबो नाङा $100 जानो सोरनाबा $300 $400 बिदि आर्निं खालामग्राबो दङ दा बेफोर जाहैबाय नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय बेफोरनि सायाव भिउस मोनबासो फैसाखौ मोनगोन नालाय इउएसनि $100 जोंनियाव दा 8,000नि बारा जायो आरोना 8,300 8,400 बेफोरबायदि जायो $100 इउएसनि 100 दा बेनोसै सोरबाफोर माने जब मावनाय जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरबायदि गेमनि फारसे स्पन्सार खालामदोंब्ला प्रमट खालामदोंब्ला नोंथांमोना एसे साबधान जानाया मोजां मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना नुखाबाय निउसफोराव गोबां शेयार खालामदों बे जायनाखि सासे कामान्डु सिख्ला एसामिसमोन आरोना बियो सासपेन्ड जाबाय साख्रिनिफ्राय गैला आरोना बियो सासपेन्ड खालामनाय जाबाय आरोना सासे कामान्डुखौ बेफोरबायदि माने गेमनि स्पन्सार होबाय थानायनि थाखाय मानसिफोरखौ जुवा गेलेनो फोरोंनायनि थाखाय थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं बिदिनो नोंथांमोनजों मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन बिदिनो आं माखासे
माखासे खामानि बेस्थ'फोरनि थाखाय लाबोनो हाया, नोंथांमोना गाज्रि दामोन। आं जेसेबां हायो नोंथांमोननिसिम माने मोजां आपडेटखौ लाबोबाय थानो नाजागोन।